Hello guys, welcome to my vlog. नोंथांमोना दा नायगासिनो दङ दाहा बर' vlog. लोगोफोर आसा खालामो नोंथांमोननिफ्राय सापर्ट मोनगोन होननानै। बिदिब्ला लोगोफोर इन्ट्रोखौ जागायजेनसै। कुछ नहीं बेटे कुछ नहीं। हरामी हो बेटा। कहाँ से आते हैं? वाव, सेलुट होयो आं लोगोफोर बेफोरबायदि मानसिखौ। लाजिनाय दंना गैयाब्रा? चुप कर बे कुत्ते। लाजिनाय दंना गैया? गावखौ बेफोरबायदि देखायना लानो। खमसे खम गाव लाजिया। बिमा बिफाखौथ' लाजि दाफोनांना। गामिनि मानसिखौथ' लाजि दाफोनां। मानसिया एफा जुनार जानो नाङालै। दोननो नाङालै लोगोफोर बेफोरबायदि मानसिखौ देनांगौ। बेफोरबायदियाव दोनजाया। समाजा बरनाम फैयो, गामिया बरनाम फैयो। बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौ लोगोफोर। I don't know. बायना लोगोफोर गरमा ओरैबायदि जाबाय आरोना थानो हाला फांखा गंब्रै गाहाम लाबाबो उफाय गैयैयाव बिथाङा आन्डारवियारखौनो हासिनानै लानांबाय आरोना लोगोफोर। ऐसा लगा मेरा मजाक। गाज्रि दामोन दे गरमावसो हासिनानै लानायनि बियो बेस्रा। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना। होमबा भिडिअआ एसेनोसै। जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोफोर। नोंथांनि आसि मोनसे मोननानैनो जेन' आंनि गोसोआ थुलुंगानो मोननाय बायदि लोगोफोर। अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय बाय। गासिबो मोजाङै था।